गोजानाव थांबाय दा हाइरड मेंगुलाय सान्दुं गोसायाव थाबायगासिनो आङो आयै जा रागा जोंखारखायो आङो ओमफ्राय गावखौनो गाव मारै आन्दायखोथाय लामाखौनो नायसनासै खाथियावनो मानसि गाखोखादोंमोन मानसि गाखोनायखौबो नायसनबावासै आङो थैखागोनसो दाख्लैबो खेबसे जाखांबाय बिदिनो ओंखारनो रोङाखै बेसेबांबा गोजानावसो ओंखारहैदों गोदाव सोरावखा दे ओरैबायदि जानला मोनला जाखायो नै गामिया ओमफ्राय नैबेयाव ओमफ्राय आङो नायदो थाबायगासिनो बेयावहाय हाइरडआव गरमफ्राव हालासो आं रागा जोंखारखायो आं गावखौनो गाव मा जालाबायो मानो बिदि आन्दायलाबायनानै थायोथाय बावलाबायनानै थायो बावोसो थारमाने नायसनाखै आङो औ गारिया ओइयावहाय गाखोफ्लांदों माबा थांफ्लांदों मारै जाखो आब' जालांगौलायबाय बिसोरा ना बोननो फैनाय मानसिया दे लोगोफोर मेंग्रुबलायना थांसै आङो दा थांनानै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो दिनै खालामलांसैलाय दिनै ब्लग मोनसे लाबोनोसैलाय नोंथांमोनजोंहाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो लोगोफोर दे मेंगुलायबाय आङो ओमफ्रायहाय मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय दे लोगोफोर थांसै आङो नै एसे गामिनि टुरबो होलांसै आं नोंथांमोनजोंहाय टट' मोनगोन ना मोनाखै मोनखाया दा बायदियावहाय बाबायाबो गैयानो न'आवहाय माने ओइयावहाय कलेजाव मिटिं दं होनदों नामा ओमफ्रायहाय दा बेयावसो थांदों नङाबालाय लांफैगौमोन ओरैनोथ' लांफैयो बे गामियावनो बै ओंखारनाय गामि बैनो बेवहाय लांफैयो दिनै गैया खामानि दंखाय लांफैनो हायासै ओमफ्राय दा थांनोसै आङो दा टट' मोनबा गाखोलांसै टट' मोनाबाथ' गैया नायनोसै मोनो ना मोना ओइ एसे गामिखौबो नोंथांमोनजों दिन्थिलांसै आङो दे दिनैहाय दे जानला मोनला जाखायो जै दा न'आव मोनथिबाय बाबायाथ' मोनथिबाय आं दा माइनास खालामखायो बेनाबाथाय गोदाव सोराव होननानैहाय दा खिथाहैबा जासिगोनलाय बिसोरो दे दा थांनोसै होमबा दे नै बेनो गामि हाबजेननाया ओमफ्राय बेनिफ्राय नै फोथार बारि एसे मोनबाय बेयावहाय गोदो सावथाल होजानायफोरा रिलिफ केम्प थादोंमोन आरोना ओमफ्राय दा थांफिनजोब्बाय दा नै बेनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो गामियाहाय नै हाइवे खाथियावनो बेयावनो गारि ओंखारबानो मोनखायो गामियाहाय ओरै लिंखासो जेबो आन्दायनांगौ गैया जों गामियावहाय लिंखा जिं बे लिं थांनाय लामा ओमफ्राय जिं न' थाजोब्बाय नै बेवहाय टेलर आमाइ बेयावहाय सि सुयो टेलर बैनो जाबाय एलपि स्कुल गामिनि बेयावनो फरायदोंमोन आङो बे एलपि स्कुलावनो क्लास 4सिम फरायदों ओमफ्राय बेनि उनावसो गसाइगावआव थांदों गसाइगावनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीयावहाय आरो गुवाहाटीनिफ्राय आरो गसाइगाव फरायफैफिनलायबाय ओमफ्राय नै गसाइगावनिफ्राय आरो क'क्राझाराव मावहैबाय आरो गसाइगावआव फोजोबबाय फरायनायखौहाय ओमफ्राय क'क्राझाराव मावहैफिनबाय भट होफैनांगौ मानांगौ जायोबा बेयावनो भट होफैयो दाख्लैबो भट होफैनाया बेयावनो होफैदों बे स्कुलावनो नै अखा दोमैलुलु जादों होमबाबो गरम थाबायबायना गरम मोनबाय एसे थांबावनांगौ दं जोंना न'आ टट' मोनासैहाय टट' मोनबालाय मोजां जागौमोन थाबायनो गगौमोन ओरै जिं न'जोब जोंना गामियाहाय गासिबो लामा लिं थांनाय ओमफ्राय जिं न'जोब जेबो हेब्रे माब्रे गैया बेबायदि नैबे नै बांला न' गोदोनिफ्रायनो बांला होनबाथाय बयबो मिन्थियो आरोना जों गामियावहाय बांला न' होनना बुंबा मावजियानो बे गंसेल' बांला न'
सि दायो नै बेयावबो सि दानाय मेरला दं गामियावहाय मालाबा नायबावनोसैलै र' टाइम मोनथ'वाखै ओंखारनो मोनथारसै नै बैयाव दखान नुहुरबायना बे दखाननि अपोजिटावनो जोंनाहाय नैबे बिबार जामब्रं नुनाया मोनबाय आरोना हाबनानै लाग्रोसै आं होमबा गेट मोखाङाव नै थाजोबो बिसोरो बोरमाफ्रा ओमफ्राय जै खुलिनाय लोगो लोगो हाबसिगोन आरोना सोरनिथाय बोरमायाबो ओरैबो गैया मा बन्द' खालामनानै दोनखो ना माखो नै लोगोफोर दुगैखांनानै आङो जानो नागिरबाय आरो नै जानायावहाय मा दं आङो ओरैबायदि गोथाव ओंख्रि दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैथारनानै नै लाबोथारबाय माने देखायथारनो लुबैथारबाय आरोना नै नायदो दाना सबाय जहल ओमफ्राय थास' बिबारजों मैथाजों थाइबें खाजि आरोबाव नै आङो ना फ्राय एवदों नालाय ओमफ्राय बे ना फ्रायखौ आङो जानो बायोना ओंखायनो बाथोन खालामनानै जानोसै बानलु गोरानबो दंखायो नै एवनाय ओमफ्राय पियास हाबाय ओमफ्राय बेखौ आरामसे बाथोन जानोसै आरोना सिफ्लेनानै आखाइजोंहाय ओमफ्राय जानोसै माबाहाय गुलु राजाया सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै मा बिदोंमोनलाय नोङो मा लोंनो नागिरदों खिथादोलाय दे नों मा लोंनो नागिरदों अरेन्जखौ मा खालामनानै लोंगोनलाय दे खिथाद' दे खिन्थादो दे होनद' मा लोंनो नागिरदों खिथालाय दे खिन्थाद' होना जुइस होनदो जुइस लोंसै जुइसआ मा लोंगोन फिथाइनि जुइस अरेन्ज बेखौ सेबनानै लोंहोयो बेनो बिदिनो गरमबा बेखौ सेबनानै लोंसिगोन ना जोब्बाय आरो दंबावो आबाव होनदो बाव गैला होनदो गैला नै सिखारलायबाय जुइस लोंखांबाय आरो दसे थानानैनो खान्थाल जानो बिलायबाय जिरायलायबावदोंसो आरामनो नै खान्थालखौ गारहैनोसैनो ओइ मामे थांलाय आबौ बोरायनि थाबायोलाय बोरायनि थां बेवहाय बोरायनि थाबायो थां बोरायनि औ नै बोरायनि थाबायनायनो बोरायनि थाबायबाय ए बोरायनि थाबायनाया नै बे खारफालांलाबायबाय टिउसनाव थांसैखौ दे बाय बाय होनहरदो बिदामोना टिउसनाव थांदों थारमाने बिमायजों थांफानो बेहा बिदाखौ दोनलांदों नालाय टिउसनावहाय दा नै सिखारनानै बेजों आरो गेलेबावनांसिगौलाय गावहा सिखारबाय औ फांनोसै नायगोन सान्दुङावहाय दा बेजों गेलेनांसिगौलाय आरो बेलासिजासे खेबसेल' उन्दुखायो बे खेबसे आं फैनाय टाइमावहाय बेयाव उन्दुबाय दा जोबथ'लायबाय बेना गेलेनोसैलाय बियो सानसेफ्रा मा गेलेनो नागिरदों मा खालामनो नागिरदों नै गोलोमफ्रु जोब्बाय आङो फैदोलाय जाखांदोलाय अबस्था गैयै बिदि गोलोमफ्रुजोबदोलाय आरोना बेलाय नै बेना सानफ्रामबो आं जाखांबाथाय माने सिरि मोनखायो आरो बेनो टाइमखा बेनि सिरि मोननाय होनबाय माबा गैला ओइ बिदिनो थां हाग्राबारिसो
ए नै बेयावहाय सासे मावगासिनो नालाय ओमफ्राय गाहा बेनिफ्राय हगार हरगासिनो नै जोंना बियो माबा मा होनो बेखौ गय फिसा फिसा थायग्राया मा होननानै बुङोमोनथाय गय ददेरे बिफां बियो आङो लोगोनिफ्राय जानो होननानै लाबोदोंमोन थाइथाम लाबोदोंमोन फिसा फिसानो थाइथाम लाबोदोंमोन ओमफ्राय थाइसेखौ जादों ना औ थाइनैखौ गायदों बे गय फिथाइखौनो ओमफ्राय बेनिफ्रायहाय थाइसेया जायासै खोमा ओमफ्राय थाइसेया जाबाय आरो मोजांनो नै बेसेबां गोजौ जौगोनथाय नायनोसै 2 बोसोर औ 2 बोसोर ना 3 बोसोर जाबायदां 3 years जाबाय बियो बिफाङा गय बिफाङा नै दाबोनो बेसेल' ओमफ्राय नै लोगोफोर आङो मैया माने भिडिअखौ एन्ड खालामनो बावगारदों बेखायनो दिनै एन्ड खालामफिनसै होननानै नोंथांमोननि सेराव आरो लाबोफिननाय जाबाय आरोना दिनैहाय अखानायैसो ओमफ्रायहाय दा एन्ड खालामनायनि सिगां आङो भिडिअखौ एन्ड खालामनायनि सिगां नोंथांमोनजोंहाय र' मामि र' नोंथांमोनजों मोननैसो कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो सानदों आरो मोनसे साजेसन लानो सानदों आरोना नोंथांमोननिसिम जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय होनबा लोगोफोर ओमफ्रायहाय नै मामि नै बेयाव नायहरलाय बेकग्राउन्डखौ माबा खालामदो इगनर खालामदो माने बेयावनो थानानै होनाय जाबाय थायो आङो माने बेयाव स्रां जाफैयो नालाय माबायाहाय बेखायनो आं मोजां मोनो आरोना ओंखायनो बेयाव थानानै होनाय जायो ओमफ्राय बेकग्राउन्डआथ' मोजां नंखाया ओरैबाबो ओमफ्राय जायखिजाया इगनर खालामदो आरोना आङो दा कुइसन माबानि कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो सानदों बेनो जाहैबाय माने एसे फंबाया बुंहरदों नालाय आब'आ माने गुमैखौ जब गोनांखाय गारबायदां होननानै बुंदोंना ओमफ्राय फार्स्टलि बेनि आङो कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होनो सानदों आरोना थारमाने सिगाङावनो बेनो जे आं गाराखै फंबाय आरो मोनसे खोथाया जाहैबाय ना नङा र' मामासो ओमफ्रायहाय मोनसे खोथाया जाहैबाय सिगाङावनो आङो बुंखायो माने आं प्राइभेट जबसो मावखायो ओमफ्राय जब थानानै बेबायदि थानो गोसो मोनबा सिगाङावनो हाबा जायैयानो मोजांमोन नङा होमबा सिंगोलैनो हारसिङै मा होनो सिंगोलैनो हारसिङैनो माने बाहायनो हागौमोन नङा होमबा दाथ' नै जोङो डाबल जानानै बे मोनसेखौनो सानैजों सिंगोल जानानै बे मोनसेखौनो सानैजों जोङो माने शेयार खालामनो गोनां जाबाय आरोना ओमफ्राय थ' बेनो आरोना बेयाव जेबो लजिक थाया बेबायदि जब थानायखाय गारदों होननानैहाय माखासे मोजां ओमफ्राय लोगोफोर माखासे सोंहरोमोन नालाय माखासे सोंहरोमोन नालाय माने आंनि फेमिलि जाहैबाय नोंथांमोनाबो जे आंनि नायगिरिफोर आंखौ सापर्ट होगासिनो दं नायनायनि गेजेरजों नङा होमबा दा नोंथांमोनाबो आंनि फेमिलियानो जाहैबाय दा माखासे फेमिलिनि मानसिफ्राहाय माने मिन्थिनो लुगैयो नङा होमबा माखासे आंनि मोजां माने सानग्राबो थायो जे मोजां जाथों होननानैहाय दा बिथांमोननि सोंनायनि आङो माने बिथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैयो जाहैबाय केसा मारै सोलिनानै दं गुबुननि केसा मारै दङ होननानैहाय सोंनो लुगैयो नङा होमबा दा बेनि सायावनो आङो मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना केसनि सोमोन्दै बांद्राय ससियेल मिडियायावहाय जोङो रायलायनो मोना ओमफ्राय बेखौ लयारा बुंहरखादों आरोना जे बेफोर सिङाव हाबनो नांथ'वा जेनेबा दानो जोबागौ मानि बेखायनो आङो बेफोरनि सायावहाय बांद्राय बुंथ'ला जायखिजाया उनाव मोनथिनो हागोन नोंथांमोनजों आं गासिबो शेयार खालामलांजोबगोन नोंथांमोना जायो जिहेतु आंनि फेमिलि जाहैबाय नालाय थ' आङो शेयार खालामलांगोन आरोना जायखिजाया नेनानै थाथ'बानो जाबाय दा बियो मालासिम जागोन बेसेबां गोबाव जागोन बेखौ बुंनो हाथ'वा ओमफ्राय जायखिजाया लोगोफोर बेखिनियानोसै कमेन्ट्सनि रिप्लाइयाहाय ओमफ्राय आं मोनसे साजेसन लानो सानदों नोंथांमोननिसिम थारमाने आंनो हेडफननि बिराद गोनांथि जानानै दङ माने ओमफ्राय दा आङो मोनथिया आरोना माने ब्लुटुथ हेडफन लानो सानदों आङो लायोबा ओमफ्रायहाय बिराद हेडफननि गोनांथि जानानै दङ ओमफ्राय दा ब्लुटुथ हेडफन नोंथांमोना माबाफोर मोनथियो नामा बेनि सोमोन्दै जे अबे मोजां अबे ब्रेन्डआ मोजां आरो अबे रेन्जनिफ्राय अबे रेन्जसिमाव जेनेबा मोजां कुवालिटि मोननो हायो नङा होमबा बेखौहाय मोनथियोबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो खिन्थाहरबानो जाबाय दे आं नोंथांमोननि साजेसन बायदिहाय माने इउज खालामनो सानदों आरोना जे आं आइडिया गैया नालाय बेनि सायाव जेबो बेखायनो बेखिनिखौ नोंथांमोना आइडिया दङब्ला माने ब्लुटुथ हेडफन नोंथांमोना मोजां जाहाथे मोजां कुवालिटिनि आइडिया दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे होमबा बेखिनिखौ होननानै आं नोंथांमोनजों दिनैनि ब्लगखौ एन्ड खालामनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं